खुलुमबाय। दिनै 15 डिसेम्बराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंगा गुथि मिरु रोंग'सा सायख' आनजाद खोला कामरुप जिल्लायाव मोननै मिरु खालामनानै खुंनाय जाबाय। बे खुंनायाव गासै गंथाम गोजौ फरायसालिनि फरायसाफोरा बाहागो लाबाय। गासैबो फरायसाफोरा बाहागो लाजोबदों। गाहायै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया जाहैबाय जायफोर फरायसाफोरा थाखो 8 थाखो 9 आरो 10 आव फरायनानै दङ बिथांमोनखौ जाहाथे थुलुंगा मोनो। फैबाय थानाय समाव जायफोर आनजादफोरा साख्रिनि आरो बायदि बायदिफोर आनजाद जायो, टेलेन्ट आनजाद, बेफोराव जाहाथे फरायसाफोरा दावगानो हायो एबा थुलुंगा मोनो, इन्सपायार जायो। बेनि थाखाय बेबायदि फरायसा आफादफोरा मोनसे गेदेर उद्देश्य लानानै खुंबोनाय जादों। थिग बेबायदिनो जोंबो खोला कामरुपाव जोंबो खुंबाय थायो। देग्लायबो थिग बिदिनो खुंनाय जाबाय। गाहाय थांखिया बेनो। गोजोन्थों।